बोसोरनि dan गोदानै जानानै थानाय सरखारखौबो आं खावलायो जेन आंखौ अनखांनानै एसे अनसुंथाइ हरो। बेफोरबायदि एसेलि बेमार, जाय बेमारा फरेन कान्ट्रियावसो खोनानो मोनोमोन, दा आंनि न'खराव जाफैबाय। गोबां दाहायबाय थाखा फैसा गारसेयावबो, दा न'नि सम्पति जेबो गैला। बेखायनो आं खावलायो रायजो राजा आइ आफानाव आरो बिदा फंबायनाव आरो लोगोसे दानि सोलिबाय थानाय जि सरखार सार प्रमद आरो लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्ट सार रनजित बसुमतारिनावबो खावलायदों जेन' बेखौहाय आगस्टिन हस्पिटालाव अपारेशन खालामबाय। बेनि उनावहाय आं दै खिदों, दै खिनानै 8 दिन जादों। आंनि मुङा जोंलारि नार्जारि, आङो देउलगुरि गामिनिफ्राय बुंदों। आंनि न'खराव गोबां बेफोरबायदिनो जेंना जेंसिजों जुजिबोनांगासिनो दङ। बेबायदिनो गोबां समनिफ्रायनो आंनि हिन्जावा बेफोरबायदि एसेलि बेमार, जाय बेमारा फरेन कान्ट्रियावसो खोनानो मोनोमोन, दा आंनि न'खराव जाफैबाय। गोबां दाहायबाय थाखा फैसा गारसेयावबो, दा न'नि सम्पति जेबो गैला। बेखायनो आं खावलायो रायजो राजा आइ आफानाव आरो बिदा फंबायनाव आरो लोगोसे दानि सोलिबाय थानाय जि सरखार सार प्रमद आरो लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्ट सार रनजित बसुमतारिनावबो खावलायदों जेन' आंनि हिन्जावखौ दाहायनायाव साराबो आंखौ हेफाजाब होयो, जेन अनसुंथाइ होयो। लोगोसे जेन' आंनि न'खरा जेन बेमारनिफ्राय रैखा मोनो, बेखौनो आं खावलायो। अननानै आंनि न'खरखौ अनखांदो। लांनायाथ' गोबां हस्पिटालाव लांबाय, बिदिनो आरायग' हस्पिटालाव लांबाय, आगरवालायाव लांबाय, आगस्टिनाव लांबाय आरो क'क्राझार कर्प्स मेम'रियेल हस्पिटालाव लांबाय आरो गोबां जायगाफोराव लांबाय, बेंगलावबो लांबाय, गोबां फार्मासिफ्राव लांबाय, नाथाय दासिमबो मोजां जानो हायाखै। बेफोरनो न'आव दा एसेबो थाखा फैसा मोननायनि जेबो राहा गैलिया। बेखायनो खावलायदों जोंनि रायजो राजाफोरनाव आरो जोंनि दा सोलिबाय थानाय सार प्रमद बर'नि सरखार आरो बिजों मावफाग्रा सार रनजित आरो सार जयन्तनावहाय जेन' आंनि न'खराव जानाय बे बिपदनि गेजेराव सहाय होयो। आं बेखौनो खावलायनाय जेन' सहाय होयो, बेनो आंनिफ्राय खावलायनाय। जाजेननाया सिगांनिफ्राय जाजेननायावहाय सिगांथ' बिदिनो आथिं सानाय जाग्रोयोमोन, जरा जरा सानाय जादोंमोन, बिदिनो आसियाव बुयो आरो आखाइ जरा आथिं जरा बिदिनो साग्रोनाय जादोंमोन। बेनिफ्राय जायै मालाबा हामो मालाबा साखांफिनो, बिदि जाबाय थायै दाख्लै 2024नि जुलाइनि 1 थारिखआव टिउमार बायदि जाखांदों गोरानो बे अहेबाव। माने बेखौ क'क्राझाराव नायदोंमोन, 10 दिननि थाखाय मुलि जानो हरदोंमोन, नाथाय मुलि जासेयावबो सायैखाय 6 थारिख मोनायावहाय आरायग' हस्पिटालाव लानानै थांदों। दानिया आरायग'आवहाय नायखांनानै दानिया बयबो जेबो बुङिखाय जों लानानै फैदों न'आवहाय अखानाय आरो 7 थारिखआव जों आगस्टिन हस्पिटालाव लानानै थांफिनदों। दानिया आगस्टिन हस्पिटालाव थांबाय, एडमिट जाबाय। दानिया बेनिफ्राय 9 थारिखआव बेखौ अपारेशन खालामबाय। दानिया अपारेशन खालामखांनायनि उनावहाय सप्तासे जाबाय, जाखांनायनि उनाव दानिया फिसा सिथर बेरजेनबाय, मोखाङाव बेरबाय, आखाइयाव, मोदोम गंसे बेरबाय, दानिया खुगायावबो बेरबाय, मोदोम सिङावबो। दानिया हांथ' लानो उसुबिदा जाबाय, थानो हालिया, उसाव बादाव जाबाय। दानिया हस्पिटालाव लाखियाखिसै, दानिया जों न'आव लाबोबाय, मा खालामगोन मा मागोन। दानिया बेनि उनाव न'आव लाबोनानै गामिनि हस्पिटालाव क'क्राझारावहाय लांबाय, लांनानै बाव
राननायनि होबाय, अक्सिजेन होना दोनबाय, इमारजेन्सि रुमावहाय दोनबाय। बिदिनो सप्तासेनि उनावहाय खराबो रानबाय। दानिया आरो गोदान प्रब्लेम जाबाय। बिदिनो बिखायावहाय दै जमायहैबाय आरो लान्सआवहाय जि मानसिनि हां लाग्रा अंग बावहाय दै जमायहैबाय। दानिया क'क्राझारावथ' बेखौ हालिया होनबाय। दानिया बिनि उनाव आरो लवार आसामाव लांबाय। लवार आसामाव लांखांनायनि उनाव दानिया डक्टर नायबाय, चेकआप खालामबाय, इमारजेन्सि सोबाय। दानिया डक्टर गोबां नायसेयावबो डक्टराबो जालिया होननायखाय, बेमार नायनानैबो मोनैखाय आगरतलायाव लांबाय। आगरतलायाव लांनायनि उनावहाय दानिया बिकास सारआ नायनानै बेमारखौ हमनो हाबाय। बेमारा मा जामारदों आसलथे। दानिया नायखांनायनि उनाव दानिया बेयावहाय एसेलि मोनबाय। बे बेमारखौ खोनानाय लोगो लोगो आंनि आथिङा मावखांबाय। माब्रै जानो हागौ बियो? माब्रै खोनाफेरै बेमार, मारै बेफोरबायदि बेरामा जानो मोनखो? आंनि गोसोआ गाबखांदों। बिदिनो मा जाबावगोन आंनि न'खरा? बेराफारसे थाखा फैसा गैया, फाहामनायनि सुबिदा जोंहा बिनि केपासिटि गैया बेरामखौ फाहामनो थाखाय। बेनो सिन्था जाबाय। दा दाहायसेयावबो दा मोजाङा जानो हायाखै। दा रां खरसा जानोथ' सारि पाससो बिदि थांबाय, 4-5 लाखसो थांबाय। दा जोंनि न'खराबो गैया। दा नांबावगौआ बिदिनो जोंथ' बुंनो हाया, बिदिनो 6-7 लाखसोनि गोनांथि जाबावनानै दंबावो आरो। दा जोंनाव बिदिनोबो केपासिटि गैया। न'आव जि दं बेफोरबो मालायनि आखायाव दंजोबसै। दाना सिगां जि बेरामाव दाहायनायाव थांजोब्बाय, दा जेबो गैला जोंनाव। बेखायनो आं खावलायदों जोंनि सोलिबाय थानाय सरखार आरो रायजो राजा आइ आफानाव जेन' अननानै थाइसे थाइनै होनायजों जेन आंनि हिन्जावा जेन फाहामनायखौ मोनो, सिकित्साखौ मोनो, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि जि सोलिबाय थानाय सरखार UPPLनि सार प्रमद बर' आरो लोगोसे खाथियाव थानाय सरखार सार फेरेंगा आरो लोगोसे सार जयन्तनावहाय आं खावलायो जेन' आंनि हिन्जावखौ फाहामनायाव जेन सहाय होयो, मदद होयो, आं बेखौनो खावलायो। गोबाव सम जाबाय। आखाइ जरा जरा सायोमोन, आथिं जरा जरा सायोमोन, थाबायनो हायामोन। ओमफ्राय बे आथिं आखाइ सानायनि बिजिखौ जाखांनायनि उनाव आं जेबो मुलि जायैयावहाय बेयाव माबा बेदर टिउमार बायदि ओंखारदों। बेखौहाय आगस्टिन हस्पिटालाव अपारेसन खालामबाय। बेनि उनावहाय आं थै खिदों। थै खिनानै 8 दिन जादों। आं मिथियाखैमोन थै खिदों होननानै। जानानैहाय हां मोनि जानायाव प्रभ्स मेम'रियेल हस्पिटालाव लांनायाव बेयाव मिथिबाय नार्सफोरनि गेजेरजों। दा हां लानो खस्थ' जायो। हां मोना सायो, उन्दुनो हाया। रायजो राजाफ्रा अननानै जेन आंनि बेमारखौहाय नुनानै अनसुंथाइ हरो, आं खावलायो। जोंनि गोदानै जानानै थानाय सरखारखौबो आं खावलायो जेन आंखौ अनखांनानै एसे अनसुंथाइ हरो।